नै आं दा बुद्धा पार्कआव थांगासिनो दङ राबांग्लानि बाइकखौ हटेलाव दोनबोबाय आङो थाबायनानै थांगासिनो दङ थाबायनो हालालै ओरैबायदि गोजौखा गोजौनिफ्राय भिउआ बैयाव मोनसे फिसा लेक दङ नै मन गथ'फ्रा गाखोलांगासिनो दाबो मोननोसै नुहुरोल' नै बेलाय गथ'फ्रा नै साखाल माबायदि बैनिफ्राय गाखोबोदों जोङो ओरैनिफ्राय गाखोबोदों नै एन्ट्रेन्स गेट मोनबायानो नै मालाय बिसोर गोजान-गोजाननिफ्राय फैनानै थाफैयो बेयाव धर्मनि माबा फालिनो गेटआ हाबबायानो 100 थाखा लादों मेन गेटआ बेजों नङामोन सेकेन्ड गेटजोंसो हाबनाय जादों नै सिङाव हाबबाय बुद्धा पार्कनि बुद्धानि स्टाचुआ नै ओरैबायदि समायनाखा नै गथ'फ्रा मालाय माबा लायै फैगासिनो दङ हटेला आं बै गाहायावसो थादों एसे नै बिथिं हटेल दङ बेनिया एसे कस्टलि गोलैयो नै नायदो ओरैबायदि समायनाखा मेन गेटआ बैथिं दङ बे विल जोब गासिबो ओरैबायदि मोजां समायना जायगाखा फैबा थांफिननो बायो गासिबो फुल बिबार सारि हिमालय खर' खेबजागासिनो दं nih gotofra mulai mau गाखोदों तीन सीढ़ी सारी
अर जोंगासिनो दङ मा दंथाय सिङाव बेयाव नायनोसै बेखौ एसे बेयाव फुजा जादोंमोन मालाय बिसिनि बेनिफ्राय नैबे सान हाबनायखौ नायो बेनो जाहैबाय सानसेट पइन्ट राभांलानि मोनाबाय थेवबो नुबावदोंसो नै एसे बुद्धा पार्कनि मोनानि नुथाय बियो लाइट होजोब्बाय गासिबो ओरैबायदि जोंजोब्बाय गासिबो नायदो ओरैबायदि समायना नुखायो मोनायाव जोंजोबखायो ओंखारलांसै दा बैथिंनि गेटआ बन्द जाबाय नैबे ओंखारसै नायदो नै गोजौनिफ्राय एखेबारे माबायदि नुयो जोंजोबखायो गासिबो ओंखारबाय नै बायह्रायाव दहाय हाबनाया सेकेन्ड गेटसोमोन आं दा नैबे मेन गेटथिं ओंखारबाय नैबेफोर गासिबो ब्लेसिं वेल बेखौ फिदिंनानै बोर बियोबा जाफुङोनो गेटआ बेनो हाबनायनि माबा फुजा जादोंमोन गावसिनि दा टाइमा जाबाय नै 7:30 ओरैबायदि गुसुखा हटेलाव थांनानै कम्बल जोमनानैसो उन्दुनानै थाहैसां नाउ बेक टु हटेल रुम नै हटेल रुमनिफ्राय बायह्रायाव माबायदि लाइट जोब सांग्रेमा जोंनाय जोब